गिबियावनो आङो बर'नि आंगो माहारियारि फोरबो रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो आङो जासिहरबाय आरो मिजिंथियो देग्लायनि रंजालि बैसागुआ जोंनि गेजेराव मोनसे गोजोन आरो खौसेथि आरो जोंनि दावगानाय लाबोगोन आरो सुबुं माहारिनि जि सिमां जि माने बयहाबो मोनसे सिमां थायो बे सिमाङा जाफुंसारगोन आं बेखौ मिजिंथिना थाबाय आरो जों सानो रंजालि बैसागु फोरबोआ मोनसे रंजानाय फोरबोल' नङा बेयो बर' हारिनि जौगा सोदोमस्रिजों हारिमुजों लोब्बा दङ ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो मोनसे फोरबोल' लायालासिनो बर' हारिनि मोनसे आंगो माहारियारि फोरबो हिसाबै जोङो बेखौ फालिनो थाखाय जोङो आखायाव लादों आरो बे लेखायैनो जोंहा जायफोर जिल्ला आफादफोर दङ दखरा आफादफोर दङ आरो जायफोर जोंनि इउनिट एबसुफोर दङ गासैबो फालिनाय जायो आरो बेनि गेजेरजोंनो जों मोनसे बाथ्राखौ जोङो क्लियार खालामनो नागिरदों जे जों नुदों रंजालि बैसागो फोरबो फालिनाया गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन रोखोमै जायो जों बेखौ मोनसे रोखोम लाबोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों वर्कशप होनायनि गेजेरजों बैसागु मेथाइ माखौ होनो बैसागुखौ बोरै मोसायो बेयो बर' हारिनि सोदोमस्रिजों बोरै लोब्बा दङ बेखौ जोङो जौगा महराव मोनसे इउनिफर्माव लाबोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो वर्कशप लानाय जादों आरो वर्कशप होनायनि गेजेरजों रंजालि बैसागुखौ बर'फ्रा बुहुमाव बा भारताव जेरावखि थाया मानो खना खनला जोङो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै जोङो फालिनो खावलायदों आरो बे लेखायैनो जों नुदों गोबां जायगायाव बर'फ्रा रंजालि बैसागुखौ जोङो गाजा गोमजायै फालिदों आं बेनि थाखाय साबायखर बावहरबाय नाथाय आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ आङो फोरमायनो नागिरबाय आरो आं खावलायनो नागिरदों रंजालि बैसागो फोरबो फालिनायनि मुङाव गोबां गेना गोरोन्थिखौ जों नुनो मोनो जेरै लामा लामा होथेनानै बेफोरबायदि फैसा मागिनाय आंनो हायोब्ला बेफोर बन्द' जानांगौ मानोना रंजालि बैसागोआ सोरबा नों लामायाव दावबायनाय गोबां मानसिफ्रा लामायाव थाङो सोरबा हस्पिटालाव बेमारि नायनो थाङो सोरबा स्कुल कलेजाव थाङो बैफोरबायदि मानसिखौ जुदि नोङो लामा होथेनानै फैसा बियोब्ला जोंनि जि फोरबोनि जि ओंथि बे ओंथिया एसे आलादा जायो आरो जों गोबां जायगायाव नुदों माने लंपेन्ट गाननानै आरो हौवासाफ्रा माबा स्कार्ट सुइजार गाननानै बेबायदि बैसागो मागिनायखौ जों नुदों जों सानो बेफोर कमप्लिटलि बन्द' जानांगौ मानोना रंजालि बैसागु फोरबोनि गुबै ओंथिया बे नङा जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बयखौबो खावलायगोन रंजानांगौ मोसानांगौ जोंनि आंगो माहारियारि फोरबो नाथाय आंगो माहारियारि फोरबोखौ रंजानायनि मुङाव बेबायदि गेना गोरोन्थिखौ लाबोनाङा मानोना जों बर' हारिया रंजालि बैसागु फोरबोखौ मोजां फालिब्लासो गुबुन हारियाबो जोंनि रंजालि बैसागु फोरबोखौ बजबनानै लागोन आरो बेबायदिनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआबो जि सिमां नुनाय बर' हारि गेरेमसा माहारि महरै दाफुंनो बे मोनसे लामा मोनसे थांखियाव सहैगोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फोथायनाय दङ आरो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागो फोरबो फालिथायखौ खुंदों बिथांमोना गोबां बेवहाय जोंनि गेदेमा बिथांमोना बाहागो लाफैदों आंबो बाहागो लादों मोजां मोनदों आं बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावबाय